राजबारि इनडोर स्टेडियामआव नोंथाङा जि गेलेनाय नोंथाङा गेलेनायनि गेजेरजों नोंथाङा गल्ड मेडेलखौ मोनबोनो हाबाय बेनि सायाव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों? आङो कुचबिहार राजबारियाव गेलेबोनानै आं मोजां मोनदों, जोबोद मोजां मोनदों आरो बाव देरहाबोनानै आं बिराद मोजां मोनदों आरो बाव आरो गुबुन गुबुन जायगानि अनेक मानसिफोरनि गेलेनाय नुबोदों आरो लोगो मोनबोदों आरो अनेक मानसिजों गेलेबोनानै माखासे एक्सपिरियेन्स मोननो हादों। नोंथाङा बबे जायगानि थागिबि? आङो जाहैबाय चिरांनि आंनिया धालिगाव थानायनि सायाव आमगुरि बे गामिनि। दिनै नैबे फरासिम जार्नि नोंनि फार्स्ट टार्मनिफ्राय स्टार्टिं फर गेम नोंनि माबायदि गेलेबोनानै दिनै नैबे फरजायाव मोनफैनो हाखो आरो मा मेडेल लाबोखो दिनैसिमाव? आं दिनैसिमाव आं गेलेजेनदोंमोन जेन स्कुलाव मोनसे सर्ब शिक्षानि होननाय फैयोमोन, बेयाव आङो स्कुलाव सोलोंग्रोदोंमोन। बिनि उनाव आङो नेक्स्ट ओरै बारनानै जेन'बा एक्सट्रा क्लाबाव थांनानै जेनेबा बे सारजोंनो सोलोंनानै आङो गोबां मेडेल मोनबोनो हादों। सिगाङावबो आङो 2011 लादोंमोन, ओमफ्राय गेजेर खन्दआव माखासे प्रब्लेमनि थाखाय गिफ्ट थानाय जादों। बेनिफ्राय उनाव बिदिनो नेसनेल आरो स्टेट आरो इन्टारनेसनेल बिदिनि मेडेल मोनबोनो हादों आं। नोंथाङा गेलेनायनि बेलायाव सोरनिफ्रायबो थुलुंगाफोर मोनदों नामा? दा नोंथांखौ सापर्ट होग्रा मानसि सोरबा इनकारेज खालामग्रा? सापर्टआथ' जों जेनेबा न'निफ्रायबो जेन'बा बिदा फंबाय जेनेबा सार मास्टारफोरनिफ्राय जों बिराद सापर्ट मोनबोदों आङो सिगांनिफ्रायनो। नोंथाङा सासे हिन्जावसा जानानै बेवहाय गेलेबोदों, नोंथांखौ सोरबाफोर माबा मोनसे गाज्रि नोजोरजों बा गाज्रि आखुथायफोर दिन्थिनानै नोंथांखौ माबाफोर सोंखारिनायफोर जेंनाफोर नुजाथिदों नामा नोंथांनि गेजेराव? गाज्रि मानेथ' सिगां जों फार्स्ट जेला उन्दै समाव लाजेनो जोङो काजलगावसिमाव लाफैनांगौ जायोमोन, साइकेलजों फैयो मोना जालाङोमोन। बेयाव बिराद मानसिफ्रा गोबां खोथा बुङोमोन आरो जेनेबा हिन्जाव मानसिफोरखौ मानो बिदि हगारदों, जेनेबा हौवाफोरनि गेम मा गेम बिदि होनना बुंदोंमोन आरो बिदि सौलायनाय जोलायनाय बेफोरबायदिया। नाथाय बियो सौलायनाय जोलायनाय माने बुलायथारनाय बे नङा आरो, बे मोनसे स्पर्टससो। ओमफ्राय बेयाव बिदि सौलायथारनाय जोलायथारनाय बिदिबो नंद्राया, बेयो मोनसे डिसिप्लिन भाबै थाङो आरो। नोंथाङा दि गल्ड मेडेल देरहाबोबाय, बिनि आन्दोआव नोंथाङा सोरखौ साबायखर होनो सानो? आङो आंनि टिमखौ साबायखर होनो सानो, आंनि टिम आरो आंनि कचफोरखौ गासिखौबो, जाय आंखौ हेल्प होदों। नोंथाङा सासे फोरोंगिरिबो नामा? फोरोंगिरिथ' आंनि एक्सट्रा क्लाब गैया, ओरैनो स्कुलफोरनि माबा फैयोबा स्कुलनि ओरैनो बे मास मोननै मोनथाम बिनि आं माबा फोरोंफायो एसे एनै। काराटे टु एसोसिएसन मोनसे बे गेम हिसाबै बे गेमा मोनसे सासे व्यक्ति सोलोंसानि सायाव जिबन दानो हानायनि मोनसे केरियार दं ना, मोनसे मा दं नामा? औ, गोबां केरियार दङ। मानो होनोबा काराटेआव गोबां नों एक्सारसाइसफोर मोनगोन आरो गावखौ सेल्फ डिफेन्स, गावखौ मारै रैखा खालामनो हानो, नोंनि मेन्टेलिटि गासिबो स्ट्रं जानो हायो आरो नोंनि फिटनेसफ्राबो मोजां थानो हायो आरो। फिउचार प्लेनिंआलाय बिदिनो गिदिरनिफ्राय गिदिरसिन गेम गेलेलांनो सानदों, हागौमानि इसिबां जौगालांनो नाजादों। फैगौ टाइमाव मा गेम गेलेगोन? फैगौ टाइमाव मा गेमा सफैयो बेखौनो गेलेनोसै नायनानै। नोंनि हबिया मा? नोंनि जिउ थांखि, नोंनि जिउ थांखिया मामोन? जेनेबा नोङो बेखौनो खालामनो सानदोंमोन ना नोंहा गुबुन बेलेग मोनसे थांखि दं? आं गेमजोंनो थांनो नागिरदों, गेमजोंनो जौगालांनो सानदों। जानानै कचबिहार राजबारि इनडोर स्टेडियामआव नोंथाङा जे गेलेनाय, बे गेलेनाय बादायलायनायाव नोंथाङा गल्ड मेडेल मोनबोनो हाबाय। नोंथाङा गावनि गोसोनिफ्राय मा गोजोननाय मोनदों? गोजोननाय माने बुस्थुखौ आगोलाव 2010निफ्रायनो खेलाखौ गेलेबोदों आं, खिन्थु नेसनेलखौ मालाबा गेलेदाखै। एबारसो फार्स्ट टाइम गेलेदों, खिन्थु खेलाखौ गेलेनानै एसे मोजांबो मोनदों, एक्सपिरियेन्सबो मोनदों आरो बिदायावबो सापर्ट होदों आं टटेलि स्पर्ट्सनि कमिटिनि फाइटनि एसे टेकनिकफोरखौ जोंनो होदों। जोंना आगोलनि खेलाया एसे बेलेगमोन नालाय, दानि स्पर्ट्सनि माबा सिस्टेमा एसे बेलेग नालाय, टटेलि सापर्ट होनाया। खिन्थु दा बिनिफ्रायनो प्रेक्टिसखौ लानानै एसे माने बे कमिटिखौ गल्ड देरनानै जादों। जिथु गल्ड मेडेल मोनदों, बेखिनि गल्ड मेडेल मोननायाव माबायदि खस्थ' आरो नाराथार नाजानायनि गेजेरजों बे गल्ड मेडेलखौ नों मोननो हाखो? खस्थ' माने मार्शेल आर्टआव माने 5 बोसोर बा 1 बोसोर गेप होबा बिराद खस्थ' जायो बेक जानो। दा आं बिनि गेजेरावनो प्रेक्टिसखौ 6 मासाव एकदम प्रेक्टिस खालामदों आरो सापर्टबो मोनदों जों क्लासनि बयबो। ओमफ्राय बिनि कमिटिनि फाइटखौ एबार माने देरहानो लागोन जादों। नोंथांनि मुङा मा? बेन्जामिन ब्रह्म। नोंथाङा बबेनि थागिबि? थानाया बङाइगाव जिल्ला। फिउचार प्लेनिं आरो फैबाय थानाय समफोराव आंना माबायदि? आपकामिं गेम 2024 अलिम्पिक जुदि जागोनबा बेयाव प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो नेक्स्ट स्टेटनि एबारनि बेयाव गल्ड मेडेल नेसनेलनि मारै सेस्था खालामगासिनो। बै जायगायाव दे गल्ड मेडेल मोनबाय, बेनि नेक्स्ट स्कपआ माबायदि मोनगोन होननानै आसा बा खबर मोनदों? नेक्स्टखौ मा जायो नायनोसै, दा प्रेक्टिसनि गेजेरावसो जासिगोन बे। ओमफ्राय नोंथांनि फोरोंगिरि सोरबा दं? आंना आगोलाव फोरोंग्रायाथ' मेरला दंमोन,
दा बर्थमान आं हारसिंनो प्रेक्टिस खालायो ओमफ्राय सोरनि थ्रुयै नोंथाङा बेवहाय गेलेनो मोनदों आं दाख्लै थांनायाव गेलाव माबा बिरदाव सापर्ट होदों टटेल आंनि कच हिसाबाव थांदोंमोन नोंथांनि हबिया मामोन जेनेबा उन्दैनिफ्रायनो नोंथाङा माखौ मोजां मोनोमोन आं काराटेखौनो गेलेखायो उन्दैनिफ्रायनो गेलेयो दिनैनि दिनाव मोनसे गेदेर कुइसन फैबाय थादों हा माखासे लाइमोन गथ'फ्रा जायफ्रा फैबाय थादों उन्दै उन्दै बिथांमोना माखासे गेलेनाय बायदिसिना गेलेनाय हमना ला नोंथांमोननि टु काराटे एस'सियेसन बा बक्सिं बा फुटबल बायदि बायदि बेफोराव फैनो थाखाय माखासे लामा मोनाखै दा नोंथांमोन बायदि गेलेनोबा नोंथांमोननि लामायाव माबोरै फैनांगोन बेबादिबा प्रेक्टिस आरो कचाबो मोजां जानांगोन आरो गार्जेननि सापर्टआवबो टटेल मास्टखा बेथ' आरो माने गाइडेन्सखौ प्रपार नांगौ एक्सुवेलि जुदि काराटे सोलोंनोबा माबायदि नोंथांमोनजों काराटे सोलोंनो फैनांगोन जोंनि थाखाय जोंनाथ' बे RCC क्लाबाव बेयाव फैनो हायो आरो बेलेग बेलेगाव दङ जोंना मास्टार टटेल बेयावबो थानो हागोन जेरखम एडभार्टाइस दंखायो टटेल बेनिफिटआ मा जागोन रंजानायाथ' बे नेसनेल स्केमाव बिसोरो दा फार्स्ट टाइम सासेयावनो गल्ड आरो सिलभार आरो सानैया गल्ड मोनदों नबजिता शर्मा बियो फार्स्ट काटा मोनसे डेम'डिसन बायदि बेबो सेल्फ डिफेन्सनि थाखाय बहुत मोजां बेयाव बियो गल्ड मोनदों नेक्स्ट आरो कमिटियाव सिलभार आरो बेनिफ्राय बेन्जामिन ब्रह्म बहुत टाफ सिनियर गेम जादों बहुत टाफ जादों बियो हार्ड बहुत बेयाव बियो फार्स्ट पजिसन मोननो हादों गल्ड मेडेल बेयाव बहुत हार्ड जानानै बेयाव आंबो दंमोन बेनि जि जायगायाव गेलेनाय बे जायगायावनो आं रेफारि कच जानानै दंमोन आरो जाजबो दंमोन बेयावनो बबे जायगायाव जाबाय बे जानाया राजबारि कचबिहारनि राजबारि सुभाष इनडोर स्टेडियामाव जादोंमोन बेयो नोंथाङा बिथांमोनखौ दैथायहरनायाव माबायदि खस्थ' खालामो दा फाइनालिस्टआव खस्थ' बहुत निजे बहुत खस्थ' खालामनांदों आरो आंबो माखासे प्रब्लेम जादोंमोन प्रब्लेमखौ बिसोरनि थाखाय आंनिफ्रायनो होनानै माखासे सल्भ खालामनानै लानानै थांदोंमोन आरो दिनैनि दिनाव जों मिथिमोनो जे गोबां जायगायाव गोबां लाइमोनफोरा नोंथांमोननि खेलाखौहाय गेलेनो थाखाय माखासे स्कप बा सुबिदाखौ नागिरबाय थादों खिन्थु स्कप आरो सुबिदा मोनाखै खिन्थु नैबे नोंथांमोनजों लोगोसे फैनानै फर्जायाव बेबायदि गेलेनांगौब्ला माबायदि सुबिदा आरो माबायदि लामाखौ लानांगोन लाइमोनफोरा बेखौ बिसोरो जोंनि थ्रुयै फैयोबा जोंनियाव मोनसे चिरां जिल्ला हिसाबै टाउनशिपआव मोनसे फैनो हागोन टाउनशिपआव RCC क्लाबनि नेहरू पार्कआव फोरोंगासिनो बेयाव आं फोरोङो आंनो कच आरो लोगोसे आरो चिरां जिल्ला हिसाबै नायबावबा गसाइगामि बबे जायगायाव नोंसिनि ट्रेनिं सेन्टारफोरा दं ट्रेनिं सेन्टारा जोंना धालिगाव RCC क्लाब थाबाय आरो गसाइगामि आरो काजलगाव बिवेकानन्द केन्द्र बिद्यालय आरो बेंटल MP स्कुल आरो बलांगुरि हाइ स्कुल नोंथाङा बेसेबां मायथाइनिफ्राय गावनि फोरोंनायखौ खालामबोदोंमोन ओमफ्राय नोंथाङा साबैसे मानसिफोरखौ बेबायदि मोजां गेलेनायाव दैथायहरनो हायाखै आं टिचार जानाया जेखन आं द्रप थाबायमोन एसे बेयाव माखासे गथ'फोर बिसोरो फैबाय सार आं नोंजों ट्रेनिं खालायनो होनदों आरो 2013 बेनिफ्राय खालायनाय जादों बेयाव खालायना माखासे गथ'फोरखौ बिदिनो स्टेट गेम्स गेलेहोबाय आरो बेनिफ्राय माखासेखौ नेसनेल गेलेहोबाय माखासेखौ इन्टारनेसनेल लांबाय दा इन्टारनेसनेल प्लेयारबो दङ आरो गल्ड मेडेलिस्ट लाबोदों अलरेडि आंनो 2 टाइम्स इन्टारनेसनेलाव गल्ड लानानै फैखांबाय आसलथे नोंथांमोनखौ BTR सरकार बा आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकार नोंथांमोनखौ हेफाजाब होनो दाथ' जों हेफाजाबखौ जों अलरेडि रावनिफ्रायबो जों थारमाने इनफरमेसन होआ होसाबो थांनाय जादों निजे थाखा गारनानै गेलेगासिनो दा रावनिफ्रायबो हेल्प लाथ'नाय जायाखै जुदि फैबाय थानाय फर्जायावहाय हेल्प मोननांगौबा मा खालामनो सानगोन हेल्प होनांगौना होनाङा सानो जुदि सरकारनिफ्राय जों हेल्पखौ लुगैयो मानो होनबा बुहुत गरिब न'खरनिफ्राय फैयो सोरबा दिनै जानानै मोनायाव मोनजायै गथ'बो दङ थांनायाव आसाम इउथ अलिम्पिक गेम्स जादोंमोन सासे बेयाव बुहुत गरिब न'खरनिफ्राय जादोंमोन बेयाव बेखौ जोङो मिडिया पार्सननि थ्रुयै जोङो पाब्लिकफोरनिफ्रायनो जोङो सापर्टखौ मोनदों आरो अलरेडि बयबो एकाउन्टाव एसे फैसा सोना हरदों जि हादों बेनि थाखाय बयबो जायफोर सोना हरदों बिथांमोननिसिम गोजोननायखौ जासिहरबाय फैबाय थानाय टाइमाव सरकारनि बिथिंनिफ्राय माबायदि सहाय सुबिदा मोननो लुबैदों सहायखौ जोंनि थाखायथ' सरकारनिफ्राय जोङो स्टेडियाम मोनसे होयोबा चिरां जिल्ला हिसाबै बेखौ जोबोद गोजोननाय थागौ काराटेनि स्टेडियाम मोनसे लुनानै होयोबा आरो जोंनि थाखाय प्रेक्टिसनि थाखाय मेट नांगौ जों मेट गैया हसे प्रेक्टिस खालामनो थाखाय बुहुत गथ'फ्रा
जेननानै फैनांगौ जायो दिनै गैया नामा दाथ' जोंनियाव मेट गैथ'वा बेफोरबायदि गैयाब्ला माबा मोनसे गुबुन मानसिफ्रा बुङो जे काराटे गेलेयोबा गुबुन गुबुन बेमाराव गोग्लैसोगोन नांगौ रोखोमनि जुदि माबा बायदि मोनाब्ला बिनि सायाव नोंथाङा मा बुङो बेरामथ' जानाय नङा आं 2006निफ्राय गेलेदों उन्दैनिफ्राय 2006निफ्राय आङो राजु बर'जों गेलेदों बेनिफ्राय काजलगाव मनेस्वर सार खाख्लारिजों गेलेदों बेनिफ्राय ब्लेक बेल्ट खालायनानै आङो खाख्लारि सारबो गैला राजु बर' सारबो गैला बेनिफ्राय सम्पक डेका सार जितेन चौधुरी बेनिफ्राय दा आंनि मास्टार सिहान जयन्त बर्मन बेजोंनो दंगासिनो आं आरो कुम्फुखौ गेलेयोबा बेसेबां समनिफ्राय गेलेनो हायो नोंथाङा कुम्फुखौ गेलेबा उन्दैयावबा जोङो 5 इयार्सनिफ्राय लायो 5 बोसोरनिफ्राय जाबानो जोङो स्टार्ट फोरोङो नाथाय चेम्पियनशिप गेलेनो थाखाय 6 इयार्स नांगौ जों माखासे समाव नुदों गुबुन गुबुन स्पर्ट्सफोरा माखासे डिफेन्सफ्राव साख्रि मोननायनि मोनसे सुबिदा दं नोंथांमोननिफ्राय दंना गैया बिदि अलरेडि कारातेआव दङ कारातेआव नोङो जुदि नायनो थाङोबा आसाम पुलिसाव दं CRPF दं SSB दं आसाम राइफल दं बेयाव खुनु रिटेन लिरनांगौनि गोनांथि गैया आरो खारनांगौनि गोनांथि गैया जाय सार्टिफिकेट थानांगोन लोगोसे नेसनेलनि लोगोसे नोंनि पारफरमेन्सआ मोजां जानांगोन पारफरमेन्सखौ नायगोन बेनिफ्रायनो सेलेक्ट अलरेडि दंसै दिनैनि दिनावहाय नोंथांमोननि बे गेमाव गेलेफैनो थाखाय गथ'फोरखौ मा खालामो जायफोर गेलेनो गोसो दंनाया गेलेफैनो हागोन आरो जों जर जबस्ति रावखौबो खालायनो हाया बेनो जायफोरा गोसो दङ बिसोरखौ जोङो वेलकाम खालायो